Hello everyone, good evening to all. Welcome back again. लोगोफोर फिन खेबसे आङो चेनेलाव फैफिनबावनाय जालायबाय। तो लोगोफोर जायफोरा मोजां मोनो तो नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा डाइरेक्टलि भिडिअखौ स्किप खालामनानै ओंखारलाङोब्लानो जाबाय। तो लोगोफोर निस्सय नोंथांमोना भिडिअआ मानि सायाव जागोन टाइटेल बा नैबे थाम्बनेलावहाय नायनानै बुजिखाबाय। तो आङो बिदिब्ला बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानाखै दिनैनि टपिकखौ जागायलांदिनि। निस्सय आङो एकदम टेनसनाव दङ। नोंथांमोना मिथिखाबाय नैबे टाइटेलाव नायनानैहाय गोबां दिन बा बेबायदिनो बोसोरसे देर बोसोर जालायलांबायना। तो बेबायदि दिननिफ्राय मेहनत खालामबोनानै दिनै नैबे अबस्थायाव सफैदोंमोन। नाथाय मा बुंनो दा बेड लाक आंनियाव बेबायदि माने रिउस कन्टेन्ट खननै जाबाय लोगोफोर। फार्स्ट समावहाय बेबायदिनो टाइम होयो 14 डेज ना मा बेबायदि मोनसे टाइम होदोंमोन आरो बे टाइमा अलरेडि बारनानै आङो गोदानैहाय आरोबाव एप्लाइ खालामबावदोंमोन। तो बेवहायबो बेबायदिनो सेम रिउस कन्टेन्ट फैनानै दिनै आंनिया माने चेनेला बेबायदि बरबाद जानाय बायदि जादों आरोना लोगोफोर। तो बिनि थाखायनो आङो दिनैहाय गोबां टेनसन जानानै दङ आरो बेवहाय आङो भिडिअबो बेबायदि आपल'ड खालामगोन खालामा गेरेन्टि गैला। बिराद टेनसन मा बुंनो माने देर बोसोर गाहाम बेबायदि मेहनत खालामनानै बा खस्थ' खालामनानै ना। तो भिडिअ आपल'ड खालामनायनि उनावबो रिउस कन्टेन्ट दिनै जुदि फैयोब्ला आरो मा बुंनो ना जोबोद दुखु गोनां। तो मा बुंनो आरो बिनि सायाव बेबायदिनो दस्रानि बेबायदि क्लिप्सफोरबो गैयामोन। तो गुबुनफोरनि बेबायदि क्लिप्सफोरखौ बांद्राय दैखाङोब्लाबो ना तो समावहाय बेबायदि रिउस कन्टेन्टफोराहाय फैयो। तो मा बुंबावनो आरो दा जोबोद दुखु गोनां। आङो बे चेनेलावहाय बेबायदि भिडिअ आपल'ड खालामनाय जागोन ना जाला आङो दा बेखौबो बुंनो हाला। लोगोफोर जोबोद दुखु गोनां बाथ्रा जाबाय। गोबां दिन माने मेहनत खालामदोंमोन आरोना। तो मा बुंनो दा कम्पानियानो जुदि आरो बेबायदि रिउस कन्टेन्ट लागाय हरबायब्ला आरो माथो बुंबावनो आरोना। बेसेबां दिन आरो वेट खालामबावनांगोन आंखौ माने दा 3 मास बेबायदि वेट खालामनो होदों। बेवहायबो जायाबाथाय सासपेन्डेड जाबाय आरोना। तो मा खालामबावनो जोबोद दुखु गोनां। आङो दिनै एसे टेनसनाव दङ। तो भिडिअखौ लाबोगोन लाबोआ बानायगोन बानायासो आं बेबायदि बानायनाय जाबाय आरोना। तो मा बुंनो आरो जोबोद दुखु गोनां जायो बेबायदिनो आरो बिनिफ्राय एक्सपिरियेन्स मोननो हायो बा बेबायदिनो सोलोंलांनो हायो आरोना। तो खनसेयावनो जोङो बेबायदि डाइरेक्टलि गासैखौबो रोंजोबखाया। गोबां सोलोंनो गोनां जायोना। बेबायदिनो थाम्बनेलनिफ्राय लानानै टाइटेलनिफ्राय लानानै गोबां इउटिउबाव बेबायदि सोलोंनो गोनां जायो। तो जोङो बेबायदिनो स्टेप बाय स्टेप एक्सपिरियेन्सखौ मोनलांबाय थायो। लोगोफोर आंनिया जिथुनाखि आङो नैबे चेनेलावहाय आङो भिडिअ आपल'ड खालामबाय थायो गेम बायदिसिना बेबायदि गेजेर गेजेर ब्लग बेबायदि भिडिअ आङो लाबोयो। नैबे बे चेनेलावहाय नङा गुबुन मोनसे आंहा बेबायदि आरो चेनेल दंबावो बे चेनेलावहाय। तो माने बेबायदि प्रब्लेम्सआ जादों आरो लोगोफोर मा बुंनो गुबुन मोनसे चेनेल दंबावोमोन। तो बे चेनेलावहाय बेबायदि साबस्क्राइबारफोरबो दङ बिदिनो 1000नि सायावहाय आरो बेबायदिनो वाट्स आवाराबो गोबां दङमोन। नाथाय थायोब्ला मा जानो दिनै बेड लाक बेबायदि रिउस कन्टेन्ट फैनायलाय आङो जोबोद दुखु मोनदों गोसोखौ। मानो होननानै बुङोब्ला देर बोसोरसोआनो जाबायमोन बेबायदि भिडिअ होबाय थानाया समाबो नस्थ' आरो उपाय गैया आरोना। दा मा खालामबावनो। स' लोगोफोर जेन' हक आङो फैबाय थानाय दिनफ्रावहाय बेबायदि चेनेलखौहाय मोजाङै आरो सालायलांनो हायो आं बेखौनो सानदों दा आरो एसे मोजाङै प्रिपेयार खालामनानै ना तो जेन सालायलांबाय थानो हायो। लोगोफोर आङो नेक्स्ट भिडिअआवहाय बेबायदिनो गेम्सफोरनि भिडिअफोर मोनोब्ला लानानै फैगोन। दिनै आङो बेखिनि ब्लगखौनो लानानै फैदोंमोन। बांद्राय गोलावबो आङो खालामनो सानाखै। जोबोद दुखु गोनां मा बुंनो आंना मोनसे चेनेल माने मनिटाइज जानायनि सम फैबायमोन।
नाथाय मनिटाइज खालामनो हायासै आङो बेनि थाखायनो जोबोद दुखु मोनदों दिनै आरो बिराद टेनसन थ' मा खालामनो जेन' हक लोगोफोर आङो नेक्स्ट भिडिअ बे आंनि ब्लग चेनेलावहाय लोगो मोनगोन आङो बेबायदिनो गेम्सफोरनि भिडिअफोर मोनोब्ला ना थ' आर्निं रिलेटेड भिडिअफोर मोनोब्ला लानानै फैगोन थ' बिदिब्ला लोगोफोर बांद्राय गोलाव खालामला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै गोजोन्थों बाय